दिनै फुंबिलि समाव खर'सा मोखां फारसे विवेक एक्सप्रेस रेलगारिनिफ्राय अमा लाबोनाय रेलनि गंसे दाब्बाखौ गसाइगावनि जुनार फिसिथाय बिफान आरो गसाइगाव भेटेरिनारि बिफाना लाखियो। मख'नो गोनां बाथ्रादि हादरसा सरकारा बावैसो सान सिगां अमा फालांगिनि सायाव एसअपि फोसावदों। हादरसा सरकारनि एसअपि बादियै खामानि मावैनि थाखाय आरो गावनि खामानिखौ लेहेम खालामनायनि थाखाय भेटेरिनारि डाइरेक्टर मावख'निफ्राय थाबैनो गसाइगाव महकुमा मावख'गिरि डाक्टर तारिणीकान्त कलिता आरो श्रीरामपुर चेक गेटनि जुनार फिसिथाय बिफाननि मावख'गिरि डाक्टर गौतम मजुमदारखौ मोनसे बिथोननि गेजेरजों सासपेनसन खालामो। दिनै सासपेनसन खालामजानाय डाक्टर गौतम मजुमदारनि दैदेननायाव विवेक एक्सप्रेस रेलगारिजों अमा लाबोनाय गंसे दाब्बाखौ गसाइगावआव लाखियो। এটা ডাব্বা আমি চিজ কৰিছোঁ, তাত 104টা গাহৰি আছিল। এই গাহৰি থকাৰ কাৰণে চিজ কৰিলোঁ, কাৰণ এতিয়া আমাৰ এছপি মতে ট্ৰেইনত ট্ৰেন্সপৰ্টেশ্যন বেন আছে। এতিয়া আমি চিজ কৰি কোৱাৰেণ্টাইন ইনষ্টিটিউটত লৈ যাম, তাৰ পৰা ব্লাড কালেকশ্যন কৰিম। ব্লাড কালেকশ্যন কৰি আমি খানাপাৰা পঠাম আমাৰ এনিমেল হেল্থ চেণ্টাৰ। তাত যি ৰিপৰ্ট আহে আৰু আমাৰ অফিচাৰ ছাৰ ডিৰেক্টৰ ছাৰ যি অৰ্ডাৰ দিয়ে আমি সেইমতে কাম কৰিম।